हिरण्मय खाख्लारि आरो जिनाहारि खालामजानाय आइजोनि सायाव जुदि थाबैनो बिसार खालामना होआब्ला बिथांमोननो नांगौबादि क्षतिपूरण बा जाखिनि जिउनि खहा जानाय बेखौ सुफुंजोबनो हायाब्लाबो सुबिदा आरो जाय सुबिदाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिदों थारैनो बेखौ रायजो राजाफ्रा गोजोनदों आरो बे बिनाय दाबिनाय सुबिदाफोरखौहाय आसाम गभर्नमेन्टआ थाबैनो होआब्ला बा दिनैसिमबो बिनि सायाव जेबो आखायाव लानायखौ नुनो मोनाखै अब्ला बुजिनानै लादो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि सायाव माबादि नोजोर लायो। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो साननो गोनां बाथ्रा दं होननानै आं सानो आरो फोथायो। खारना जाहैबाय थांनाय लकसभा इलेक्सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा एनजिएनि जानानै भट बिनो थांदोंमोन। नाथाय बै एनजिएआनो जों खिलन्जिया थागिबि बर' रायजो राजाफोरनि सायाव न्यायनि सायाव जेब्ला गारां हब्रा हब्रा होसिखावोब्ला बिथांमोना मानो एथ'ग्राब लेट खालामदों जोंनाव मोनसे गिदिर प्रश्न फैयो। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो साननो थाखाय जथेस्थ' रोखोमनि टाइम दं होननानै आं सानदों आरो बै टाइमखौ एडजास्ट खालामनानै बुजिनांगौनि गोनांथिया दिनैनि समाव दङ होननानै आं सानो। दा अब्ला बुजिदो जाय एनजिएनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादा भट बिदोंमोन बै भट बिजाग्रा एनजिए सरकारानो दिनै बिजेपि सरकारानो आसाम सरकारानो दिनै न्यायनि खेथ्रआव मानो एसेबां लेट बुजिनो बाखि गैला। स' बेनि सोमोन्दै जोङो गुसुंब्लाबो नोंथांमोननि सावरायबाय मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै जे दावराव देख्रेब नार्जारि जनताजि सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि बिथां सारा बै पर्बत जरायाव होखारजानाय सुबुंनि सायाव मा बुंदों बेखौ नोंथांमोना थन्न नायलांबानो जाबाय। इलेक्शना जादों सासे बांगाल मुस्लिम मानसिनि जाने आबाद मावनाय बे ट्राइबेल एरिया बर' एरियायाव जे सासे मुस्लिम मानसिया हा लानानै आबाद मावफैदों बेखौसो इभिक्सन खालामदों। दा आसलथे बे बांगाला जे बेयाव हा लाफैदों बे जायगायाव आबाद मावफैदों बिनि मेइन खारनानो जाहैबाय बे बांगाला एक्सुवेलि दिनाजपुरनि बेंगलनि। दा बियो बे जायगानि सासे गार' आइजोखौ हाबा खालामदों आरो गार' आइजोखौ हाबा खालामनानै बियो बे जायगायाव गावनि नामावनो बे हाखौ लाफैदों। बे हाखौ लाफैनायखाय बे जायगानि मानसिफ्रा रावबो माने नन ट्राइबेल मानसिनो हा होनो गोसो गैया जिहेथु ट्राइबेल एरिया आरो ट्राइबेल एरियायाव ट्राइबेलनि हायानो माने ट्राइबेलनि आखायाव थानांगौ। बे हिसाबै बे ट्राइबेल एरियायाव जे नन ट्राइबेल सासे दिनाजपुरनि सासे मुस्लिम मानसिया जे गार' आइजोखौ हाबा खालामनानै बे जायगायाव जे हा लाफैदों बे जायगायाव जे खेथि बाथि खालामफैदों बेखौ रावबो माने आजावनानै लानो हायाखै रावबो सहायनो हायाखै। बे सहाय हायैनि थाखायनो बे जायगानि गासिबो गार' बर' राभा जिसिबां दं आरो इसिबां आफादफोर दं बे जायगानि ट्राइबेल संघ माने बर' साहित्य सभा आरो जोङो माने बर' समाज ओमफ्राय ब्रह्म समाज दङ बेसेबां आफादफोर दङ बर' फरायसा आफाद ओमफ्राय गार' स्टुडेन्टस इउनियन बिथांमोनाबो ज' लोगो लानानै बे इभिक्सन खालामनायखौ सापर्ट खालामदों। ओमफ्राय होखारनांगौ बे जायगायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा मोना बेखौ लाय होआ बिदि होननानै इभिक्सनखौ सापर्ट खालामदों। हिसाबै बे थांनाय बारनि जायनाखि इभिक्सन जानाय 22 तारिखआव बे इभिक्सना खुनु माने ट्राइबेलनि हाखौ माने इभिक्सन खालामनाय जायाखै। ट्राइबेलफ्रा हायाव हाबनानै थादों हाग्रानि हायाव इलिगेल भाबै आवग्रिना लादों हाखौ बिदि होननानै इभिक्सन खालामनाय जायाखै। बे हायाव जे माने नन ट्राइबेल मानसिया जे हाबनानै थादों इलिगेल भाबै जे ट्राइबेल हिनजावखौ हाबा खालामनानै दा बेखौसो बयबो माने बेरेखा खालामनानै बे इभिक्सनखौ माने खालामहोनाय जादों आरो बयबो सापर्ट दङ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि बे जायखि इभिक्सन खालामनाय बेखौ रावबो अपज खालामाखै सापर्ट दङ। बाथ्रा बेनोल' जायफ्रा ट्राइबेलफोर असे ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफ्रा जायफ्रा हाग्रा ओनसोलाव दङ जायफ्रा फरेस्ट डिलार्स आयेन बादियै जायफ्रा थानो मोनो बिसोरखौ रावखौबो इभिक्सन खालाम मोना रावखौ होखार मोना बेयाव बयबो एकगत जोब। दा बिसोर नैबे दानि जायनाखि इभिक्सन खालामनाय
बे इभिकसन खालामनायखौ रावबो आपत्ति खालामाखै बरंस बेबायदि इभिकसना जानांगौ आरो जों बयबो ट्राइबेलफ्रा अखल बर'ल' नङा ट्राइबेलफ्रा जोंनि माने हिनजावसाफोरखौ जों मालाय जाथिनो हरदों होननानै जोंनि अधिकारखौ जोङो मालाय जाथिनो होनो नाङा आरो जायफ्रा जोंनि माने आइजोफ्रा मालाय जाथिजों हाबा खालामलांबाय बे हाबा खालामहैनाय आइजोफ्रा जाहाथे ट्राइबेलनि अधिकारखौ मोना खोमानानै लायो बेनि थाखाय जों बयबो खामानि मावो दा जों बेखौ दिनै गार' स्टुडेन्ट इउनियनजोंबो जों ज' सावरायनानै बे मिटिङाव थांखि लानाय जादों गोख्रोङैनो जोङो गसंथागोन जे ट्राइबेलनि हाखौ खुनु नन ट्राइबेल मानसिया लानो मोना जों बेयाव गोख्रों खाथार आरो जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च हिसाबै जों गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायगासिनो दङ जे बिटिसि ओनसोलाव गासै 3,49,505 बिघा हाया दिनै नन ट्राइबेल माने जायनाखि प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर ट्राइबेल बेल्टआव हाबनो मोनै मानसिफोर बिसोरो आवग्रिना लाबाय दा बे आवग्रिना लानाय मानसिफोरखौ होखारनांगौ होननानै जोङो माने दाबि खालामगासिनो दङ आरो इतिमध्य जों प्राइम मिनिस्टारनिफ्रायबो अर्डार मोननानै दङ जे 2014आवनो इन्डियान प्राइम मिनिस्टारा ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनांगौ होननानै बिथोन होदों आरो बेबायदिनो जा 2019आव आरोबाव जोंहा प्रद्युत बर' होननाय सासे बेक्तिया जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनांगौ होननानै केस होदों आरो जोंबो माखासे स्पेसिफिक माखासे एरियाखौ लानानै जोंबो केस होदों दा बे हिसाबै जों स्ट्रंलि गसंख्रोंगोन जे खुनु ट्राइबेलनि हाखौ जों नन ट्राइबेलनो नन प्रटेक्टेड क्लासनो जों हगारनो हाया जोंहा जोंनि भबिष्यतनि बाथ्रा दं जों बे हायावनो थांनानै थानांगोन जों बे हायावनो थैनांगोन बे हाया जोंनि जों बे जायगानि थागिबि फिसा बेखायनो आं बयबो बर' रायजो राजाफोरखौ ट्राइबेलफोरखौ बयबो खावलायो गुरैनो जाहाथे बयबो जोङो गावनि हानि मोन्थायखौ जोङो बयबो जाहाथे माबानानै रैखा खालामनानै लायो जों हाखौ जाहाथे मालायनो रावनोबो हगारा सोरबा जुदि लादोंब्ला जों बेखौ जाहाथे बयबो जयै ज' लोगो लांनानै जाहाथे गाबथानानै लाखियो आं बेखौ बयबो खावलायहरो स' नोंथांमोना बेनि सायाव मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ